XNDB फोरनि जिथु खौसे गौथुम बेयोहाय जि समनिफ्राय जागायजेनदों बे समनिफ्राय आं फोथायो गासैबो बर' हारिया रंजादों मोजां मोनदों गावस्रा गावस्रि थानाय माबा माबि जाहोनावहाय गुबुन गुबुन जानानै थानाय बिसोर गासैबो खौसे जादों आरो जिहेतु NDFBनि मावनांगौआ एकर्डआवनो जोबनाय नङा गावसोरनि संबिजित मथे बेवहाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि गासैबो मानसिनो समान मोनजानाय मोनलोंनायनि जा साननाय सिमां नुनाय बर' हारिखौ गुबुनजों नायदावजानो लुबैनाय बर' हारिखौ गोजौ थाखोआव दैखांनायनि जा सिमांमोन बेफोरखौ डेम'क्रेटिकेलि दायो मावनायनि माने हाइ टाइम बेवहाय बेफोरखौ खौसे जानानैसो मावनो हागोन बेवहाय आं आसा खालामो बिथांमोना गासैबो मावलांनो हागोन अफकर्स बिथांमोननि सायावल' गासैबो बिबाना गैया आरो बिथांमोनाल' ज' जाब्लानो बर'आ गासिबखौबो मोनगोन बेबो नङा बेवहाय बिथांमोना ज' जादों इनिशियेट खालामदों रायजो राजाया आं फोथायो गोदोबो जेरैहाय बिथांमोनखौ खस्थ'नि दिनाव बिथांमोन संग्राम खालामनाय समावहाय एसेबां गाज्रि समावबो रायजो राजाया जाबायदि हेफाजाब होदोंमोन अनदोंमोन दाबो बिथांमोनखौ एखेयैनो फोथायो एखेयैनो अनगोन एखेयैनो हेफाजाब होनानै बर' हारिखौ जौगानायाव बयबो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिं खालामो मोननायाथ' मोनजोबनो हाखाया थेवब्लाबो सेटिसफेक्टरि लेभेलाव माबा मोनसे मोननांगौखौबो दिनै जोङो मोननाय बादि नुवाखिसै दिनै बिथांमोना जिखिनि नागारसारनानैहाय जिखिनि आसा खालामदोंमोन बिथांमोनल' नङा दुलाराय रायजो राजायानो बे थार्ड एकर्डखौ एबा NDFBनि एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे गेदेर मोननायनि गेदेरद्राय नङाब्लाबो बर' हारिखौ सन्थुस्र' होनो हानायनि माबा मोनसे मोनगोन साननाय बेखौबो जिहेतु मोननाय नुवाखिसै दिनै एकर्डनि उनावहाय 3 बोसोर बारलांबाय थ' बे बोसोरथामनि गेजेराव गासैबो खोथाया रोखा जाबोनो हमबाय दिनै जदिउ बे एकर्डआ गोजोन एकर्ड एबा पिस एकर्ड बेखौबो जोङो नुवाखिसै पिसखौ खुगाजों बुंनानै जोङो पिस फैबाय होननानै फोसावनायजोंनो पिस फैया पिसआ फैमारनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाया हमदांनो मोननांगोन गोसोआव सानफ्रोमबोनि जिउआव जों बेखौ मोननो हानांगोन नुनो हानांगोन जे थारैनो गमामायैनो बर' हारिनि गेजेराव गोजोननाया फैमारबाय खिन्थु जों दिनै नुदों जे गासैबो बर' रायजो राजाया दिनै बे डिसेटिसफेक्सनखौ लासै लासै फोरमायनो हमबाय आरो गोजोना जे रायजो राजाया दिनै बे डिसेटिसफेक्सनखौ लासै लासै फोरमायनो हमबाय आरो गोजोना जे दिनै जुर जबस्ति खुगाजों बुंनानैसो फोसावनाय बादि जानानै दङ बेखौबो दिनै गासैबो लिडारब्लाबो जेरै बेयाव सागान होनाय गासैबो बे जेरावहाय सहि होदों बेफोरखौ स्टाडि खालामनो बयबो स्कप मोनाखै बेथ' आरो अपेन सिक्रेट दा दिनै बयबो मिन्थियो आं सानो माने एकदम कमन रायजो राजाया मिन्थियाब्लाबो मेक्सिमामानो दिनै मिन्थियो जे बे एकर्डआ माबायदि जानानै थांबाय सोरबाया कम्पेल आउट अफ कम्पालसन सिगनेचार होदों सोरबाया गोथां गोब्राम फैब्रबबाय नुवाखिसै थालांसै बेनिखाय होनांथारगौ बेवहाय होदों स' मोनसे पिस एकर्डनि थाखाय जिखिनि प्रिपेरेसन जानांगौ जिखिनि गावनि गेजेराव दिनै बर'नि 6था संगठना सागान होदों 6था संगठना गले गले जनानैहाय बेखौ प्रिपेरेसन खालामनानै बर'नि थाखाय माबे हामगोन हामा बेसेबां मा लाबोब्ला माबेखिनिया जोंनि हारिनि थाखाय हामगोन बेखिनिखौबो माने ज'है डिसकास खालामनाय जायाखै बेखौ गासैबो मिन्थिना मिन्थिया आं मिन्थिया जेरै u.f.of एबसु बा NDFBनि मोनब्रै माबाया ग्रुपआ बिफोर एकर्ड ज' जिरायनानैहाय नैबे जानो थांगासिनो स' बेखिनिया जोंनि थाखाय थिग दंना गैया जों बेखौ नाजावगोन ना नाजा बेबायदि रोखोमनि सावरायनाय जायाखै बियो एकदम सियर बेवहाय गोजोननाय गैया बेफोरावनो फैयो आरो सोरबाया लिड लानांगौमोन हयथ' सोरबाया लिड लाबाय बिदिबो जाहैदों सोरबाया एसे गुबुन रोखोमै प्रेसार होनानै खालामनो गोनां जाबाय जियानो दा जाथों दा डेम'क्रेटिकेलिबो नांनांगोन जिखिनि जायाखै बेखौहाय नांनायनि मालाबाबो जोबनाय गैया स' संग्राम नांनाय बेफोरो सोलिबाय थानाय मोनसे एक्चुवेलि आं मिन्थिनायाव जेब्ला NDFB मोनथाम अब्ला सावरायग्रा ग्रुपआ सफैथ'वाखैमोन आसामावहाय होमब्ला मोनथाम NDFBआ फाइनेल खालामनानै जिथु मेम'रेन्डाम होदोंमोन इन्टारलकिटरनो बिनि 19 नाम्बार दफायाव 19 नम्बर दफायाव क्लियारलि लिरनाय दङमोन जे बे सुक्तिनि गेजेरजों गासैबो
all the leaders and cadres of NDFB and within inverted माने माबा ब्रेकेटआव लिरनाय दंमोन जे कनभिक्ट जादोंब्लाबो गासैबो बे एकर्डनि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि मोननांगौ आरो जेलनिफ्राय गनांगौ आरो आं मिन्थिनायाव बेखौहाय नाजावनाय जादोंमोन खारन एबि माथुरा आंनो फाइनेल कपिखौ जेब्ला दिन्थिदों जे बेयाव माबे ग्रीनजों हाइलाइट खालामनाय येल'जों हाइलाइट खालामनाय वाइट इंजों हाइलाइट खालामनाय माबे माबे एक्सेप्ट जादों माबे जायाखै जायो स्पेशेलि हाथियार लानाय संगठनजों बा डेम'क्रेटिकेलि मुभमेन्ट खालामनायावबो सोरबा जेलाव थांनो गोनां जानो हागौ थ' एकर्ड जायोब्ला बे पार्टिकुलार संगठनजों जायफ्रा जेलाव थायो बे गनांगौ बेनो नियम बेखाय दा गवासैब्ला सोरनि मा खैसारि दं सोरनि मा हिसाब निकास दं सोरनि मा साननाय दं मोननायनि मोनैनि हिसाब थानो हागौ स' बेखौ खालामग्राफ्रासो मिन्थिसिगोन खिन्थु जि जाबाय बे मोजां जायाखिसै बिसोर दासिम जेलाव थानो गोनां जानाया बेथ' बे आनखि नै दाख्लै बावैबो खारन आन्डार ट्रायेलाव दंबाय थायो नियानि केसावहाय नै सप्तासेल'सो जादों आरो सासे लाइफ इमप्रिजनमेन्ट माबा मोनलायबाय पानिशमेन्ट मोनलायबाय स' बिदिनो मोनलांजोबना दिनै नियानि आन्डार ट्रायेलाव 49 ब्रैजिगु एनडिएफबिनि सेंग्राफोर दङ गुवाहाटि जेलावनो थ' बिसोरनियाबो सोरखार दङ स्टेटनि सोरखार दङ सेन्ट्रेल सोरखार दङ गासैबो रेसपन्सिबोल गासैहाबो रेसपन्सिबिलिटि दङ गासैबो सुक्तियाव माबा खालामदों बेवहाय बे गभर्नमेन्टआ सिन्था खालामनांगोन खोथाफोरखौ आरो बिथांमोनखौ बख'नायनि बेबस्था डेफिनेटलि खालामनांगोन कर्टआवथ' थांखागोन जेलाव थायोब्ला थ्रु कर्टसो बेफोरो जानानै फैगोन खिन्थु बे समावनो माखासे गभर्नमेन्टनिफ्रायबो मावनो हायो जेरैहाय आं दहाय बुंदोंमोन जे आफ्टार एकर्ड हाथियार गथायनो थांबाय थानाय समाव D.r नाब्ला बिथांखौ बै समनि आइबिनि स्पेसियेल डिरेक्टर तपन डेका दानि डिरेक्टर बिथाङानो स्पष्टयै बुंदों जे हाइकर्टआव एपिल खालामोब्ला बिनि गेजेरनिफ्राय जों सख'नायनि बेबस्था खालामगोन खारन आदाखौ जेब्ला हाथियार गथायनो थांनायनि एकर्ड जानायनि कंग्रेचुलेसन होदों अब्लाना आदाया बुंदों गभर्नमेन्टआ नागिरनाय मथे जोंनिफ्रायथ' गासैखौबो खालामनाय जाबाय स' दायो व्हाट एबाउट इउ नोंसोर दायो मा खालामनो सानदों जोंनि थाखाय अब्लाना बे क्लियारलि बुंदों जे इउ प्लिज गो टु हाइकर्टआव एपिल खालाम अब्लाना हाइकर्टनि गेजेरजों नोंसोरखौ दिहुननायनि बेबस्था खालामगोन स' हाइकर्टआव एपिल खालामनाय जाबाय खिन्थु बेयावहाय जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय रायज्लायनानै जोंहासो बारा बर'आसो बारा कनसार्न थानांगोन दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआथ' खिन्थायाब्ला हयथ' मिथिनाय नङा इसिबां गिदिर बेयावहाय मा हादोरावहाय बहा मा सोरनि केस सोलिदों माब्ला जाजमेन्ट जागोन माब्ला हियारिं जागोन बेखौथ' दिनै हयथ' CMआबो गोसोआव थानाय नङा बांद्राय कनसार्न मानसिया जाबाय जोंनि बेवहाय जोंनि BTCनिफ्रायसो दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसोआव लाखिनानै खारन बेफोरखौ आं क्लियारलि लिरहरबाय थायो माब्ला हियारिं दङ हियारिं डेटा माबा खारन जोंनि BTCनिफ्रायसो दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसोआव लाखिनानै खारन बेफोरखौ आं क्लियारलि लिरहरबाय थायो माब्ला हियारिं दङ हियारिं डेटा माबा कारनाव डिफार जायोब्लाबो आं बे नेक्स्ट डेटखौ हरो जाजमेन्ट जानोसै जाजमेन्ट डिक्लेयार एनाउन्स खालामनोसै अमुक थारिखआव आरो बियो डिफार जाफिनबाय जायाखिसै आरो खैदिननि उनाव जाबावगोन बेफोरखौबो आं खबर हरबाय थायो स' बे मथे इनिशियेट खालामनानैहाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनानै बे हाइकर्टआवनो जिनिसखौ फोजोबनो हायोमोन आरो जिहेतु एकर्ड जाबाय जों सिगांनि खोथाखौ बुङा आफ्टार खालामनाय जाखादों नालाय बेवहाय बेखौ खालामनो हायोमोन खिन्थु जायाखिसै बेखौ ओरै बुंब्लाबो गोबाङा गोरोन्थि बुजिनो हागौ गाज्रि मोननो हागौ खिन्थु ओरैनो नायोब्ला 6 शिड्युल जेखौ होबाय बे 6 शिड्युल सासन बेबस्थाखौ जोङो दिनैसिम बहाबा सेटेलाइट आकारै गोजानाव थानाय गामिफोरनि सायाव सासन खालामहरनाय बे सेटेलाइट सिस्टेमनि जिथु माने पावार इउटिलाइज खालामनायखौ जोङो नुफेराखै आरो BTCनि बेलायाव जुदि बिदि माबा मोनसे आलादा खालामनो सानदोंमोन बे आलादा खोथा खिन्थु दिनै सेटेलाइट काउन्सिलफ्रावहाय बे जायो कन्टिगुवास एरिया जेराव गैया खिन्थु जोंनिया आरो मोनसेया जाबाय मा जे एकर्डआवनो बेयाव लिरनाय दंखाथारो जे कन्टिगुवास एरिया जानांगोन थारमाने कन्टिगुवास एरियाब्लासो बेखौ सोरबाया बे
बिटिसि एरिया गोदोनि जिथु गोजाम बिटिसि एरिया बे एरियानि जिङाव जुदि बर' 50% थानाय गामिया एसे बाहेरायाव थाफ्लांबायबा बियो हाबनो मोनगोन आरो जुदि जिङावनो थानाय 50% बारा नन बर' थानाय गामिया जुदि सिङाव हाबलांदोंबा बिसोर ओंखारनो मोनगोन खिन्थु कन्टिगुवास एरिया नङि एखे लेन्थारि गैयि बै गोजानाव थानाय गामिखौ 100% बर' थाब्लाबो बेखौ सोसननायनि बेबस्था दङना बेयाव लिरनाय गैया बेयो कन्टिगुवास एरिया होननायानो बेखौ बुजायो बेयावहाय मा केपासिटियाव दिनै सिएमआ बेखौ बुंना होदों जोंबो माने कनफिउसो आरो वेदार माने बेयो जामारगोन ना जामारा खारन अट'नमास काउन्सिलनि जिथु खुंथाय बेबस्था बेहा माने बिदि सेटेलाइट हिसाबै बहाबा थानाय गामिफोरखौ खुंहरनायनि बेबस्थाखौ जों दिनैसिम नुवाखै दिनै गासै जोंनि मिडियानि पारसन नोंथांमोनखौ गिबियावनो आं खौसेथि आफाद बारग' एनडिएफबिनि जानानै बरायबाय लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय थ' जों दिनै गिबि खेब हिसाबै खौसेथि बारग' एनडिएफबिआ मिट टुगेदार कनभेनसन हिसाबै जों दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि अनसुमै एमइ एन्ड हाइ स्कुल गेलेग्रा फोथारावहाय जोङो गिदिरै मोनसे मिट टुगेदार कनभेनसन लादों दा बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आगोआवहाय जे जोङो एनडिएफबिमोन बे चेप्टारा जोबनानै थांबाय जोङो थांनाय 27 जानुवारि 2020 जे जोंनि गोरोबथा जालांबाय गोरोबथा जालांनायनि उनावहाय जोङो आफादखौ डिजल्भ खालामबाय दिनै डिजल्भ खालामनायनि उनाव जोङो बै चेप्टारखौ दोननानै जों दिनै PRDS बिदि गैयालासेनो जों खौसे गासैबो ज' जानानै मोनसे प्लेटफर्माव थानानै जोङो जोंनि समाज सिबिनाय जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबां गोथां जारिमिन बेफोरखौ जों गासैखौबो मोगथां महराव खालामनानै जोंनि बे गुबै थांखि बेनिखायनो जों दिनै बे जोंनि मिट टुगेदार कनभेनसनखौ जोङो नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय अनसुमैयावहाय जों गोबां रायजो राजानि गेजेरावहाय जोङो खुंनाय जादों एक्सुवेलि बेवहाय बुंनो थाङोबा थारैनो जोंहा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय एपइन्टेड होजाखानाय जोंहा गबिन्द बसुमतारी सार दङ साथाम गबिन्द बसुमतारी सारजों लोगोसे दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि लोगोसे जोंहा बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी दङ बिथां साथामखौहाय सरकारनिफ्राय एपइन्टेड हिसाबै होनाय जादों दा बेजोंनो जों दिनै माखासे खामानिफ्रा थालांबावदों बेखौथ' दाबो जाफुंसारनाय जायाखै दा जोङो बेखौनो दाबि दैखांनो होनानै आरो लोगोसे जोंनि माखासे जों आगुनिफ्रायनो जों मोनसे एक्स हिसाबै जों दिनै दासिमबो दङ दा एक्स हिसाबै माखासे समाजनि हाबाफारि मावनो हानाय बायदि माखासे गोहो बोलोफोरा दासिमबो जोंहाबो दङ मानो होननानै बुङोबा दिनै ड्राग्सजोंनो जोंनि समाजफोरा जेबायदि गाज्रि जालांनो हमदों बै समावहाय जोंखौहाय एनडिएफबि होननानै बुङोबा सारा जोंनि बड'लेण्डजों लोगोसे गासै आसामावनो मिथिसारनाय बुहुमावनो मोनथिसार जानाय दिनैबो गासै आसामावनो मिथिसारनाय बुहुमावनो मोनथिसार जानाय दिनैबो जों जुदि बेफोरबायदि समाज बेरेखा हाबा मावनायावहाय जों जुदि एसेसो खामानि मावलांफायोबा हयथ' समाजफोरा मोजाङाव एबा गाहामाव फैगोन होननानै जों बेखौ मिजिंथिहरदों एक्सटेनसन हिसाबैथ' बेबायदि जेबो गैया एक्सटेनसन होननानै बुङोबा दिनै माखौ फोरमायगोन जोंनि इमप्लिमेन्टेसन हिसाबै जे जोंहा रिहेबिलिटेसन दङ लोगोसे एक्स ग्रेसिया दङ आरो मेनआ जाहैबाय जोंहा केस जे हिनियास एन्ड नन हाइनियास केस दङ दिनै बेफोरो गासैबो जाफुंसारजोबाखै दिनै नन हाइनास केसखौ माखासेखौहाय उइथड्र खालामनाय जाबाय 236 जोंनि सोद्रोमाफोरखौ केस उइथड्र खालामनाय जाबाय नाथाय दासिमबो हाइनास केसखौहाय खालामनाय जायाखै दा बेखौ सालिजारि खालामनानै माब्लासिमाव मा खालामगोन बेखौ बुंस'नो हाया नाथाय जों दिनै खौसेथि आफाद बारग' एनडिएफबि हिसाबै जों अरायसम जों हिरेनाथ सारजोंबो रायलायो जों बिथांजोंबो सावरायो सावरायनायनि गेजेरजों जोङो अरायसम बुंबोयो जाहाथे दिनै केसफोरनि थाखायनो सामान फैनायनि थाखायनो माखासे जोंहा बारग' सोद्रोमाफोरा दिनै गाव गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों बेफोरबायदि माखासे
हाबाफारिनिफ्राय एबा केस वारेन्ट फैनायनिफ्राय गोजानाव थानो हायोब्ला जोंनि एक्स एनडिबिफोरा थारैनो बेफोरबायदि सम्मुखीन जानाय नङा होननानै आं सानो। नोंथाङा मोजां सोंथिखौनो सोंदों। नोंगौ थारैनो जोंबो मिजिंथिदोंमोन नैबे थामथि जे गोरोबथा बिथाङानो जिहेथु प्राइम सिगनेटरिस गायसनगिरि जोंनि NDFB नि बिथाङानो मुरब्बी हिसाबै गायसनगिरि सागानगिरि D.r नाब्ला सारानो दा जों बयबो आसा खालामदोंमोन बे सागाननि गेजेरजोंनो बिथांजों लोगोसे जोंनि जोबथेसालियाव थानाय गासै जोंनि बारग' NDFBफोरा गासैबो रेहाय मोनगोन होननानै। नाथाय दिनै फैयै फैयै नुफैबाय बियो दिनै मोनसेबो खामानि जाफैयाखिसै। दिनै ल'फोरा ल'नि बायदियै बिजिरनानै मोनसेनि उनाव मोनसे सासेनि उनाव सासे बेबायदि जाबसिनलांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थ' थारैनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जानानै जोङो दाबि दैखाङो आरो एपिल खालामो गभर्नमेन्ट अफ आसाम एन्ड गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ दिनै सुप्रिम कर्टनि गेजेरजों दिनै रन्जन दैमारि सारनिखौहाय जाहाथे रेहाय होयो जों बेखौनो एपिल खालामो।